दायो नै बेंकनि मानसि फैदों सार्भे खालामनो माने बिल्डिंखौ फट' खेबनानै लांनो आरोना दा नै जेबो हायाखै दासो कनस्ट्राक्सन सोलिगासिनो। बेंकनि मानसि सार्भे खालामनो फैदोंमोन जोंनि बिल्डिंखौ नायनो फैदों थांफिनबाय मानसिफ्रा फट' लानानै दुनि खाथानसो बेंकनि मानसि फैदोंमोन दा नै थांबाय सार्भे खालामनानै दुनि खाथानि बे नादैया बिसिनि खाथिनि जोंना हाग्रामायानो बिलाय हाग्रामानि न'आव फैबाय जों नैबे आइ हाग्रामानि बिमा आइ औ आइखौना हाग्रामानि बिमा बे आइया नैबे जुराथिनि फिसाला आइ नोंखौ देनां नायथारनांगौ जों ओमफ्राय जों उफाय मोनबावगोन नायो थैबा नायबाय थानांगौना जोंहा नायबाय थानांगौना जाया बे जाया नों जादो ओंखामखौ जाथों Tidak ada apa-apa.